सनितपुरनि टपिजार गामियाव जों बाथौ बिमुसा जानाय कामदाव दैमारि आं जे केमेरा पार्सन धीरज बसुमतारी दंफायो आरो दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा ओंखाम गोरलै फोरबोनि हाबाफारि लानानै जोङो सनितपुर जिल्ला घरामारि बियाबनि टपिगिजाराव गामि दंफायो आरो टपिजि जार गामिनि दिनै ओंखाम गोजान जानाय फोरबोनि सोमोन्दै जोङो बे गामिनि रायजो राजा बिबानगिरि बिथांमोना दङ बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा लानो नागिरदों गिबियावनो जों बिथांमोनखौ बरायना लाग्रोनो जाबाय खुलुमबाय दिनै जिहेतुके जाबायदि मोनसे लोब लोब हाबाफारि मोनसे खुंदों गाजा गोमजायै बे हाबाफारिनि थांखिया बा मा हाबाफारि होनना नोंथाङा फोरमायनो नागिरदों दिनैनि बे हाबाफारिखौ ओंखाम गोरलै जानाय हाबाफारि आरोबाव बेयाव जोंनि माइरं गोदाननि ओंखाम संनानै जोंनि आबै बेफोरखौ गोसोखांनानै खालामनाय जायो जोंहा आफादगिरिया बुंदों जे माइनाव फोरबोआ जोंनि मोनसे एंगार हायै फोरबो आरो बे फोरबोनि मोनबा फोरबोनि गेजेराव ब्रैथि फोरबो होननानै बिथाङा फोरमायदों आरो जोंनि सिगांनिफ्रायनो जाबोनाय मोनसे फोरबो लोगोसे माइनाव आफादनि बिबानगिरि बिथांमोना जों बिथांनिफ्राय लुबैदों दिनैनि फोरबोखौ नोंथाङा मा होनना फोरमायनो नागिरदों दिनैनि फोरबोआ जाबाय गोदान बोसोराव जों माने ओंखाम गोरलै जानायनि फोरबो होननानै बुंनाय जायो दिनै जों गासैबो रायजोआनो जमाय ओंखाम गोरलै जानायनि मोनसे जायगायाव फिल्डआव ओंखाम गोरलै जानाय जादों आं इमानखौनो बुंनाय जायो बिथाङा फोरमायदों जे बे ओंखाम जानाय फोरबो आरो ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि मोनसे लोब लोब हाबाफारि बिथाङा खुंफुंनो हादों होनना फोरमायदों गासैबो बाहागो लाफैनो मोजां जादों फोरमायदों बे समाव जिहेतुके सनितपुर जिल्ला हारिमु आफादनि नेंगाथारि बिनन कुमार बर' जों दङ बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा लानो लुबैदों जिहेतुके नोंथाङा सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि हारिमु आयदानिबो नेंगाथारि दुलाराय हारिमु आफादनि नोंथाङा नेंगाथारि जानानै दिनैनि जा ओंखाम गोरलै जानाय फोरबो लोगोसे दिनै महिला फारिनि सल'नायनि हाबाफारि मोनसे जाना थांबाय गासैबो हाबाफारिनि सायाव नोंथाङा माबायदि फोरमायनो नागिरदों खुलुमबाय गिबियावनो बाथौ बिबुंसारनि नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि जों दैदेनगिरि हिसाबै जों बयखौबो बरायनाय थाबाय आरो गोजोन हामग्लायनाय थाबाय दुलाराय बर' माहारिया जाहाथे अराय खौसेथि थानानै जोंनि राव हारिमु धोरोम फोरबो बायदिसिना जि हारिखौ फोथांना लाखिनाय जि हाबाफारि दङ बेफोरखौ जाहाथे गासै दुलाराय बर' माहारिया मावलांबाय थायो होमबासो जों इयुनाव मोनसे गेरेमसा बर' हारि हिसाबै दानानै जों बे संसाराव थानो हागोन दिनै जोङो जि ओंखाम गोरलै फोरबो दिनै खुंदों बियो जोङो 9 खालारनि जे आघुन दाननि 9 खालारावनो जानो गोनांमोन नाथाय हरखाबै जि जोंनि आसामनि बारग' चिफ मिनिस्टार तरुण गगैआ रुंसारि जानायाव जोङो माखासे धोरोमारि बा नेमखान्थिजों जों मावनांगौखिनिखौ मावनानै दिनै जों बे जानायखौल' जों फावसायनानै दिनै लादों दिनै रबिबार सानाव बेखौ लाबाय आरो बेबायदिनो जों गुरामारि ओनसोलाव जों नाजादों जोंनि गोमालांनाय जि राव हारिमु दामनाय देनाय गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनाय बेफोरो जोंहा गोमालांजोबदोंमोन नाथाय जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों बेखौ जों मोनफिननो हादों आरो जों बोखांफिननो हादों आरो जोंनि इयुन जोलैनि गथ' गथायफोराबो जोबोद मोजां मोनदों बिथांमोनाबो गावनि राव हारिमुखौ दा सोलोंनो हादों दा दामनाय देनायखौ सोलोंनो हादों दा जेरै महिला बोराइनि सौरा न'आव खुदियाफोरनि मेल गोदान मोनसे जि प्रग्राम बेखौ बेयावनो जागायनाय जादों बेयाव जोंहा गथ'फोरा धोरोमारि बिथिङाव हारिमुवारि बिथिङाव बिसोरो रोंगौथि फैदों बिसोरो बाथौआ सोरनि धोरोम आरो गावनि धोरोमा मा बर' गथ'फोरनि धोरोमा मा बर'फोरनि दामजुफोरा मा बर'फोरनि दामनाय देनायफोरा मा बर'फोरनि जे फोरबो दङ बेफोरो मा आरो बर'नि रावा मा बेफोरखौ गासैबो दा जाखांफुनाय जि इयुन जोलै बिसोरो मिथिनो हादों बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो मिथिनो हादों धोरोमारि बेलायावबो जों नुदों बिथांमोना जोबोद रोंगौथि 100% जायाखैब्लाबो जिहेतु जोंनि ओनसोलाव जों बे धोरोमारि बिथिङाव एकदम गोदान जोङो खारन
थांनाय बोसोरफोराव जोङो थांनाय समफोराव जों गुबुन गुबुन धोरोमाव जों बारस्लायनानै दङमोन जों मिथियैयाव गुबुन गुबुन धोरोमफोराव जों थांदोंमोन नाथाय जों उनाव बुजिना मोनबाय जे जोंनि एक्सुवेलि बर'फोरनि धोरोमा मा आरो जों मानो गुबुन धोरोमाव थांनांगौ बे जों गावनि धोरोमखौ नागारनानै जों मानो गुबुन धोरोमाव थांनांगौ जादों बेफोरखौ जों नायबिजिरनानै जों मोन्दांथि उनाव मोनबाय जे जोंनि बर'नि धोरोमानो जाहैबाय बाथौआ जाहैबाय जोंनि हारिमु बर' हारिखौ फोथांना लाखिनायनि मोनसे हारिमु बेबायदिनो जोङो इयुनावबो जोंनि बे धोरोमखौ बा जोंनि बे हारिमुखौ राव हारिमु दामनाय देनायफोरखौ जों फोथांलांनो हागोन होननानै जों आसा खालामदों आरो नोंथांमोननि बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजोंनो जोङो खावलायनो सानदों जोंनि इयुन जोलै एबा जोंनि लाइमोनफोरा बेफोराव एसे गोसो होनांगोन होमब्लासो जोङो गेरेमसा हारि हिसाबै जों बे संसाराव थांना थानो हागोन बे समाव सासे जोंहा बे गामिनि सासे गेदेमा दङ बिथांनिफ्राय एसे मिथिनो लुबैदों जिहेतु আজি নভাত কৰা যিটো অনুষ্ঠান খুব সুন্দৰভাৱে কাৰ্যসূচী ৰূপায়ণ হৈ আছে এই সম্পৰ্কে আপুনি কি ক'ব বিচাৰে হয় নমস্কাৰ মই এইকণতে আপোনালোকক বাথৌ বিবুংচাৰৰ সমূহ কৰ্মকৰ্তাক মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আজি আপোনালোকে ইয়াত উপস্থিত হৈ আমাৰ এই উংখাম গুৰলৈ জানাই ফুৰবোৰ আহি আমাক যিখিনি সহায় সহযোগ তথা প্ৰচাৰত আপোনালোকে যি সহায় সহযোগ আগবঢ়াইছে তাৰ বাবে মই আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মই আজি আপোনালোকৰ ওচৰত অৱগত কৰিবলৈ পাই মই সুখী হৈছোঁ যে এইটো আমাৰ যিহেতু নেকি আমি কৃষিজীৱী ৰাইজ আমি আমাৰ জন্মলগ্নৰে পৰা আমাৰ ককা আবৈ যি আছে সেইবিলাকে আমাৰ কৃষিৰে তেওঁলোকে আমাক হয়তো ভৰণ পোষণ দি আমাক ডাঙৰ দীঘল কৰিছে যিহেতু নেকি আমি জন্মলগ্নৰে পৰা আমি দেখিবলৈ পাওঁ যে আমাৰ বড় ৰাইজসকল কৃষিজীৱী গতিকে সেই কৃষিজীৱী আমি যিহেতু নেকি বহাগ মাহৰ পৰা আমি জেঠ আহাৰ শাওণ ভাদলৈকে আমি হাড় ভঙা পৰিশ্ৰমৰ মাধ্যমেৰে আমি যিকেইটা আমি ফচল উৎপাদন কৰোঁ আমি সেই ফচলকেইটাৰে আজি হয়তো আঘোণৰ প্ৰত্যেকজন অসমৰ ৰাইজ তথা আমাৰ বড়ো ৰাইজে জানে যে আঘোণৰ 9 তাৰিখে আমি লক্ষ্মীক আদৰোঁ আৰু লক্ষ্মীক চপাই আমি হাড় ভঙা পৰিশ্ৰমেৰে যিখিনি উপাৰ্জন বা যি আমাৰ ফচল উৎপাদন হয় সেইখিনি কৃষিৰে আমি ন চাউল তৈয়াৰ কৰি ন ভাত আজি আমি খুব সুন্দৰভাৱে আমি আয়োজন কৰিছোঁ যিহেতু নেকি এইটো অনুষ্ঠান আমি আচলতে আঘোণৰ 9 তাৰিখে আমি অনুষ্ঠানটি আমি পালন কৰিব লগা আছিল কিন্তু আমি আনুষ্ঠানিকভাৱে আমাৰ যি ধৰ্মীয় নীতি আছে সেইখিনিক আমি পালন কৰিলোঁ কিন্তু আমাৰ অসমৰ প্ৰাক্তন মুখ্যমন্ত্ৰী স্বৰ্গীয় তৰুণ গগৈদেৱৰ মৃত্যুৰ কাৰণে আমি এই আমাৰ যিটো আমাৰ উংখাম গুৰলৈ জানাই ফুৰবোৰ লগত আমি যিটো আমি খোৱা বোৱাৰ আয়োজন কৰিছিলোঁ সেই খোৱা বোৱাখিনি আমি নকৰাকৈ আমি পিছুৱাই ৰাখিছিলোঁ গতিকে আজিৰ দিনটোত আজি আপোনাৰ 29 নৱেম্বৰত আমি যেনিবা আমাৰ সুবিধা অনুযায়ী আমি আজি উদযাপন কৰিছোঁ গতিকে साबायखर थाबाय बिथाङा गोबां बाथ्रा फोसावनो थाखाय जोंनि बाथौ बिबुंसारनि गासैबो बुंथिगिरिफोरनो